गसाइगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 12थि 3 बोसोरारि जथुम्माया साननैनि हाबाफारिजों दिनैनिफ्राय जागायबाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सामका बाथौ थानसालि दाउब' गाथोन बियाबाव साननैनि हाबाफारिजों गसाइगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 12थि 3 बोसोरारि जथुम्माया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। दिनै गिबि सानाव गाहाय हाबग्रा दरखंखौ सतीश चन्द्र बसुमतारी गाहाय सायनासालिखौ फार्दिनान्द बसुमतारी जामुंसालि बायदिफोरखौ बिथांमोना बेखेवनानै होयो। बेनि उनाव गुबुन गुबुन जायगानिफ्राय नुजाफैनाय थान्दैफोरखौ आजावनाय DWC मेल बाथौ आरज बायदिफ्रा जानानै थाङो। गाबोन जोबथा सानखालि गुबुन गुबुन हाबाफारिजों लोगोसे मोनसे गेवलां मेलबो खुंफुंनो साखाफारा खालामनाय जादों। बे गेवलां मेलाव बाथौ धोरोमनि गोबां बाथ्रा सावरायनाय जागोन। बेनिखायनो गाबोननि जानो गोनां गेवलां मेलाव बाथौ सिबियारि गासैबो रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय खावलायहरदों खुंफुं आफादा। निउस नायगिरि बिथांमोननिसिम खुलुमनाय थाहरबाय। दिनै गसाइगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 12थि 3 बोसोरारि जथुम्मानि गिबि सान। दा बे गिबि सानाव जोङो जोंनि गाहाय दरखं बेखेवनाय, जामुंसालि बेखेवनाय, सायनासालि आरो थान्दै बादा बेखेवनाय बेफोरखौ जोङो मावफुंजोब्बाय। दा बिनि उनावहाय जोङो बेलासियावहाय 2 बाजिनाय लोगो लोगो थान्दैफोरखौ आजावनाय जाहैगोन। बिनि उनावहाय 3 बाजियावहाय डिस्ट्रिक्ट वर्किं कमिटिनि जोङो दसे सम जिरायगोन। बिदिनो मोनानि 5 बाजियाव आर'ज, बिनि उनावहाय थान्दै मेल जिरायगोन आरो बे थान्दै मेलनि गेजेरजोंनो जोङो जोंनि जे जिल्ला कमिटिनि गोदान आफाद बेखौ दाफुंनानै लानाय जागोन। ओमफ्राय गाबोननि हाबाफारिफ्रा जाहैगोन जोंहा मेनलि गेवलां मेल। सानजौफुनि 1 रिंगा जानाय लोगो लोगो जोंहा गेवलां मेला जागायगोन। दा गेवलां मेलावहाय मिरु आफादनिफ्राय आलासि हिसाबै हांख्रायदों, बिथांमोना नुजाफैगोन। बिथां आलासिमोनानो जाहैबाय गागि आफादनि बोसोनगिरि मानाव गेदेर पुलिचरन बसुमतारी, बिथाङा नुजाफैगोन। आरो मिरु माइनाव आफादनिबो आफादगिरि मानाव गेदेर मुस्रिमा अनसुमै खाख्लारिया नुजाफैगोन। बिनि उनाव जोङो गेवलां मेलाव गोबां सिबियारिफोरखौ नुजाफैगोन होननानै आसा खालामदों। दा बे नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो बेखौनो रायजो राजाफोरखौ खावलायनो लुगैदों जे नैबे बर'नि जे आंगो बाथौ धोरोमनि जे मेल, गेवलां मेल, बे गेवलां मेलाव ओनसोलनि आरो गासैबो बियाबफोरनि बाथौ सिबियारि रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै गेवलां मेलाव बाहागो लाफैनो थाखाय आङो आफादनि जानानै खावलायहरबाय। दिनै गसाइगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय नैबे जोंनि दाउब' गाथोन बियाबनि नैबे साकमानि बाथौ थानसालियावहाय दिनै जोङो गसाइगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 13थि बोसोरारि जथुम्माखौ साननैनि हाबाफारि लानानै जोङो लाहार फाहार खालामदों। दा दिनै सेथि खालार। दा दिनै सेथि खालारावहाय जोङो आवगायलांबाय। जोङो दिनै मेन गेटखौ दरखंखौ बेखेवबाय। दा बेखौ बेखेवखांनायनि उनावहाय जोङो नैबेवहाय जामुंसालिखौ बेखेवफैबाय। जामुंसालिखौ बेखेवखांनायनि उनावहाय जोङो बेवहाय थान्दैनि जे बादा बेखौबो बेखेवबाय। आरो बिनि उनाव जोंना गेवलां मेलनि जोंनि बे गेवलां माबाखौ जोंबो बेखेवनाय जाहैबाय। दा बेवहाय दिनै हाबाफारि हिसाबै जोङो लाखांदों। जोङो दा दुलाराय बाथौ गौथुमनि जे गसाइगाव जिल्लानि बेन्दोङाव थानाय जेसेबांखिनि बियाबफोर दङ, बेफोरबो दा 2 बाजियावहाय जोंनाव थान्दै बादि हिसाबै जोंनाव नुजाफैगोन। जोंनावहाय दङ दा सा गसाइगाव बियाब दङ, आरो ओरै संकस बियाब दङ, बेनिफ्राय सराइबिल बियाब, आरो दाउब' गाथोन बियाब, आरो ओरै अन्थाइबारिनि बियाब दङ, आरो गसाइगाव टाउन बियाबबो दङ। दा बे जोङो गासै ज' 6टा 6 दा बे गासै ज' जोंनि गसाइगाव जिल्ला दुलाराय बाथौनि सिङावनो दा दिनै जोङो थान्दै हिसाबै जोङो 2 बाजियावनो जों बिसोरखौ आजावगोन। बिनि उनावहाय थान्दैनि उनावहाय जोंहा आर'ज जागोन। बेनिफ्राय जोङो बिनि उनावहाय जोङो थान्दै मेल जिरायगोन। दा थान्दै मेलावहाय 13थि 3 बोसोरारि जथुम्मानि दिना दिनै 3 बोसोर जानायनि उनावहाय जोङो दा गोजाम बडिखौ सिफायनानै गोदान बडि दानाय जागोन। दा बिनि उनावहाय जोङो
गुबुन गुबुन बिजाबनिफ्रायबो जोङो एसे परामर्श लालायगोन मा मा मावदों बे 3 बोसोरावहाय बेखौ जों लानाय जागोन। बेनिफ्राय दिनैनि बे सेथि खालाराव जों बेखौनो जोङो हाबाफारि लादों आरो गाबोन फैगोन गाबोन नैथि सानावहाय जोंहा फुंनि समावहायनो जोङो 8 बाजियाव जोङो फिरफिला बिरहोगोन। दा बे फिरफिला बिरहोनायाव जोंनावहाय बे 6थि जोंनाव बियाब दङ। बे बियाबजों लोगोसे जोंनि गसाइगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जोंनि गागि बेनिबो फिरफिलाव बिरहोगोन आरो जोंनावहाय जा 6 दङ बिसोरनोबो जोङो एखे जोङो बे बाथौ धोरोमारि बाथौखौनो जोङो फिरफिला बिरहोनाय जागोन। बिनि उनावहाय जोंहा गेवलां मेल जागोन।